ओमफ्राय आंखौ मायाव लाबोखो रकि? नोंनि हायना महरानो आंखौ बुगुरि। नोंनि गुरै खावलाय, नोंनि मेगन, नोंनि रुमबां खानाय आरो नोंनि गुस्ति आरो नोंनि बे महरानो आंखौ बोदोर खालामबाय। जोंहा दानो नामा? I love you! I love you! I love you, Wallace! I love you! I love you too! I love you too! माइनाव, नोंसा दा रिन्दावा न'आव गैया? गैया, दा रिन्दावा दहाय फुङाव थांनायानो फैयाखै। दा बिदिब्ला फैबा जोंहानि आयंखौ लिंहरदों होननानै खिथा दे। जागोन दे। दे बिदिब्ला आं थांसै दे, थादो। नै रिन्दाव फिसा, मा जाखो आइ? आं देवबार हाथायाव मैगं फाननो थांनि, ओंखामा खुरैसेल', माइनावजों नोंजों एसेसो रानना जादे आफा। आइ, आङो साननैसो हाजिराखौनो मावनोसै नामा? बिदि बोरै जानो आफा, लेखा फरायनाय गथ'आथ' दा बिदि हाजिरा मावनानै जानाय सम गैला आफा। थांना आफा। जागोन दे आइ। नै आदा ओंखामा जादो, बारा लेखा फरायनाङा, खर'आ गाज्रि जायोनो। ओंखामा खुरैसेल' आफा, माइनावजों नोंजों एसेसो रानना जादे आफा। माइनाव, आंथ' ओंखामखौ जाजोबफ्रांबायना, नों माखौ जाबावगोन दा? जेबो नङा आदा, नोंनि उदै बुंनायानो आंनि उदै बुंनाय। आइयाबा माला फैगोन? दा सानसे मानि नों बोरै उखैजाना थागोन दे? आं दैखौनो लोंनानै थानोसै आदा। माइनाव, नों मासि अनसुलि? बे जोनोमावल' नङा, आं बै जोनोमावबो नोंखौ बिनानावसो मोनथों। आदा माथाया नोंखौ लिंफैदोंमोन, आयं मोना लिंहरदोंनो। दे होमबालाय आं दा थांगोन। जागोन दे। दे आयं रिन्दाव। औ आयं। नोङो थांनानै फैदो मोजाङै मोजां, आरो आलायसिनि खबरखौबो लानानै फैदो। दे आयं रिन्दाव, मोजाङै थांना फैदो, मोजाङै खबरखौ लानानै फै। थांदो दे आदा, थांदो, बाय बाय। मोजां थांदोलै आदा, मोजां थां।
रिन्दाव मानोथो एसेबां गोबाव जाबाय माबालै गारिया लामायाव टायार पाम्पसार जानानै गोबाव जाबोदों बेगा मा लाबो आंहा अबावबा थांनांगौ नै बेगा नों दा माला थांदो आं इथिं थांना फैनि जागोन दे सोरमोन बे सेंग्रायालाय सोर जानो जोंहानि दाहोना आरो थौ गाखोदो रकि बिदिबा थांदो दे बाय बाय गाबोन थाबोन खारबानो जाबाय अके आयै दिनै आदाया फैनो होननानै माथो दाबो सफैयाखै बेनोथ'हाय फिसा दिनै सफैगोन होननानै बुंदोंमोन मानो सफैयाखैथाय नै आदाया सफैबायानो माथो सफैबाय फिसा औ आयै सफैबाय मा जाखो फिसा माथो गोसोखौ गिलिर लाना जिरायना थाखो जेबो जायाखैलै आयै दे होनबालाय फिसा आं ओंखाम संनानै दोनखादों फैदो जाहैफैदो आं खुरना हैनोसै जाया आयै आं उखैनाय मोनाखै आयै मालाय आलायस्रिया टाउनाव थाहैनानै गुबुन सेंग्राजोंसो मोजां मोनलायबाय आयै माथो खालामबावनो फिसा जों बे गैजा रोङिनि खाफालालाय बहा माहाजोननि फिसाजोखौलाय बिहामजो मोननो आलाय थां फिसा आथिं सुनानै दसे जिरायना थायो थां मा बावनानै थागोन नङासै आं जेसेबां गोजानाव थाया माने रिंदाव नों अराय सम आंनि खाथियाव मानोना जों एसेबां गोबावनिफ्राय मोजां मोनलायदों आंखि नोंखौ बावनो हायो सोर जानो जोंहानि दाहोना आरो आयै आं फंसे खोथासो बुंगौमोन आयै हा मा जाखो फिसा आं साननैसो गोजानाव थांथ'नोसै नामा आयै हा बहाथो थांनो ओंखारदों नों फिसा गुबुनफ्रा जेरै गोजानाव थाहैनानै गावनि देहानि थैखौ दै खालामनानै रां खामायो आयै आंबो बिदिनो रां थाइनैसो खामायसै आयै आरो माइनावखौबोथ' हाबा हरनायनि सम जाबाय
आरो जोंनि न'खराबो गोदोनायनिफ्राय गोदोलांगासिनो दं आयै। दे जागोन फिसा, नों थांमारबालाय आंलाय माथो बुंबावनो। हा मालाथो थांनो नागिरदों? आं गाबोननो थांसै नामा आयै? दे बिदिबालाय फिसा, मोजाङै थांदो। आयै मा जाखो फिसा? दिनै थांनो ओंखारमारबाय नामा? आं थांनो ओंखारबाय आयै। न'खराव रावबो गैयालासिनोलाय जेबो नङालै बोरै आयै। थांनो नागिरखो नों आफा? माइनाव, माइनाव, नै नों दा थांनो ओंखारबाय नै। आदा नों जोंखौ गारनानै थांनो नागिरमारबाय? अबाव थांनो नागिरखो? औ बिनानाव, नों साननैसो न'आवनो थाथ' दे। नों आइखौ मोजाङै नायबानो जाबाय। नों जोंखौ मानो गारनानै थांनो नागिरो? जामि आं थाब फैफिनगोन ना। नोङो माइनाव आइखौ मोजाङै नायनांगोन दे। नों आइखौ मोजाङै नायनांगोन माइनाव। आइखौ नायनाय दायित्वखौ आं नोंनो होबाय माइनाव। आं आइखौ नायनाय बिबानखौ नोंनो होबाय सना। आयै थादो आयै, आं थाब फैफिनगोन आयै। आंखौ बासाय आदा, आंखौ बासाय। ओइ सेंग्रा, बे लामाखौ जोंनो ओंखारना हो। बे जोंनि मैहुरसो। बेखौ मानो होसोदों नोंसोरो? मानो? बेखौनो मिथिबावनो लुगैदों नामा? आदा नों आंनि थाखाय एसेबां खस्थ' मोनबाय। जेबो नङा जारौ, जेबो खस्थ' मोनाखै। बहा थांनो नागिरदोंमोन आदा? आं थांनायनि जेबो सिमा गैया जारौ। थ' बिदिब्ला जोंहानावनो थ'दो। नोंसिनि आइ आफाया आंखौ दुखु मोनबासो। मोना आदा। जागोन दे। ओइ बिमा, साया जायाखै नामा? औ लांगौ र' लांगौ। हेलौ, हेलौ नोंथां। नोंथां नै ओंखारगासिनो दं आं नोंथां। दे ओंखारगासिनो दं नोंथां आं। होमबा दे दोनथ'बाय।
नै बिफा जोंहा माइनावा लोगोनाव थांनाया माथो दाबो सफैयाखिसै माम्मी आं मोनफैबाय नै सफैबायानो माथो मा जाबोखो आयै माखोथो सुजुरि थाखो फिसा हामा जाबोखो माम्मी हामाखौथो सोरसि थाखो नोंलाय पापा आं दिनै लोगोनि न'निफ्राय फैनायाव माखासे सेंग्राफोरा आंखौ होसोनानै आंखौ सासे सुबुङासो बासायदों मा सोरमोन बेलाय आंनि फिसाजोखौ बिदि खालामनालाय हा आं बिमा बुंखादोंमोन ना आंनि फिसाजोखौ हारसिं हारसिं दा हगार होननानै हा ओरैनो आंनाव सेंग्राफोरा थाखा दाबिना जोबनो थाखायाखै सानफ्रोमबो आंनाव थाखा दाबिगासिनो दङ आंनि फिसा हिन्जावनि हालतखौ जे एसेबां गाज्रि खालामना हरबाय आच्छा फिसा हिन्जाव होमबा सोरमोन बिलाय सोर सेंग्रामोन बिलाय नोंखौ बासायना हरनायालाय बाहेरावनो दं पापा हामानोथो लेंनानै लायाखै फिसा लेंना लायदो थां आं लिंना लायनि थां आदा फै हाबबोना नोंखौ पापाया लेंहरदों खुलुमबाय आदै मादै जिरायदो दे जागोन दे आदैनि मुङालाय माथो जाखो आरो मा गामिनि जाखो आंनि मुङा रिन्दाव बसुमतारी आदै आं सिमेन्ट सापुरि मानेकपुर गामिनि अ नंगौ नामा होमबा आलासिखौ लांदो जागोन पापा फैदो आदा दे जागोन दे साला मासे गरमब्रा बोथोरफ्रालाय माब्रै वादानगोनलै बे एसे गरमाव आंलाय र' होद खिग्रोथारनांसिगोनलै खामानि सटफट ओइ थाथो दसे र' माथो खिनो ओंखारलाबायखो आंलाय मा तारमासि एसे गोरा थिखलाबो नै लेंखायाव गुरैलांबाय आंनिया माबा दै जालालै जालालै थांसैलां हे मा बाल्थिंलै बिलाय खिनो ओंखारथारनायफ्रालाय दासो सेम मोनलायबायलै उदैया आदै मा जाखो आदै दोनथ'दो मानि थाखायथो एसेबां खामानि मावलायबाय थाखो नोंलाय न' मावग्रा गैयिनि थाखायनो जोबोद खस्थ' मावनांबाय आदा न' साया लोंदो जागोन दे पापा साया लोंदो दे जागोन दे जेबो नङा आदै बेफोर खामानिखौ ओरैनोबाबो न'आव मावखानांगौ जायो आदै आं फंसे खोथासो बुंगौमोन मा खोथा बुंजागोन आं न'निफ्राय ओंखारबोनाय समाव आइ आरो बिनानावखौ फंसे खोथा होबोदोंमोन न'खरनि उसुबिदाखौ सुफुंगोन होननानै नाथाय जागोन दे आदै नोंनि खोथाखौ आं गासैबो बुजिजोब्बाय नोंनि थाखाय माबा मोनसे राहा नागिरना होसिगोन आङो जागोन दे आदै फिसा नै कापफोरा लांदो दे नावखाथायाव मालाय मानसिफोर बिराद थांदों ना मोनसे गाथारदोंनो आयं न'आव रावबोआनो गैया माथो
आइयाबो अन्थाइसो बुरनो थांदों फैयाखै थाब फैगोन आयं थाब फैगोन दे होमबालाय फैदो फै आयं माबार फै